हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि जेबि चेनेलाव बयखौबो बरायना लाबाय। दायो आं मोनसे भिडिअ लाना फैदों लोगोफोर। दा आंनि भिडिअ लाबोनायनि थांखिखौ नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ। थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। दा नोंगौ जोंहा नैबे फैगौ नङा होमबा लोगो नोंथांमोन, जोंहा BTC इलेक्सन जानो थांगासिनो दङ। दा जोंहा बे BTC इलेक्सनावहाय जोंहा रोखायै बुंनो हायो, जोंहा आगोल 2020आव BTC मोनसे इलेक्सन जादोंमोन। दा जोंहा बेवहाय सोर बांसिन मासि मोनदों होनोब्ला जोंहा BPF पार्टिया मोनदों नङा होमबा लोगोफोर, बांसिन मासि देरहानो हादों। दा एबारनि खेत्रआवहाय जोंहा BTC इलेक्सनावहाय सोर बांसिन मासि लागोन होनोबा जोङो बुंनांगोन BPF हान्जाखौनो नङा होमबा लोगोफोर। दा बेवहाय आगयनि माखासे जोंहा 2020नि BTC इलेक्सनाव जानानै थांबाय। दा जोंहा बेवहाय बिनि बांसिन मासि मोननायखौ नायोब्ला बा खम मोननाय मासिखौ नायोब्ला जोंहा UPL बै समावहाय जोंहा 12था सिटल' देरहानो हाखादोंमोन। दा जोंहा BPF 17था देरहादोंमोन। दा बे रोखा जों मिथिनो हायो। दा जोङो नैबे फैनानै जोंहा बिटिआर सरकार सालायनाय प्रमद बर'नि दैदेननाय UPL हान्जाया दिनैहाय 5 बोसोर जाबाय बा जाखांबाय बा जानो थांगासिनो दङ। दा बेवहाय जोंहा बुंनो हायो रोखायै एबारनि खेत्रआव खिन्थु थांनाय 2020आव मासि मोननाय बायदि बा 12था सिटआव देरहानो हानाय बायदि एबारनि खेत्रआव खिन्थु 12था सिटबो देरहानो हानाय नङा, बियो रोखा। मानो होनोब्ला जोंहा दिनै प्रमद बर' दैदेननाय UPL हान्जाखौ नायोब्ला जोंहा रावबो दिनै रायजो राजाया बिसोरजों सापर्ट गैला। मानो होनोब्ला जोंहा सापर्ट होला, मानो होनोब्ला दिनै जोंहा रायजो राजाया गोबांथार थगायजाबाय आरो जोंहा माखासे NDA बे बिथांमोनाबो दिनै गोबांथार थगायजानायनि खेत्र'यै दिनै मोनसे राजनितिक गोदान दोलोसो दिनैहाय दानो थांगासिनो दङ। दा जानो फैगासिनो दङ। दा बेवहाय दाखालि जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों नुखाबाय, बेवहाय NDA गोदान राजनितिक दोलो दानानैहाय नैबे BTC इलेक्सनावहाय गेलेगोन, बेबायदि जों खोथा बुंनायखौ जों नुनो मोनदों। दा एबारनि खेत्रआवहाय आगयनि 2020आव देरहानाय 12था सिटआ दिनै गोमालांनानै दिनैहाय गैथ्राबाबो 8था 9था बेबायदि देरहानो हागौ खोमा आंनि मिथिनायाव। दा जोंहा आरोबाव थांनाय 2020आव BPF मोनदोंमोन 17था। दा बेवहाय बिनि बांसिन देरहानो हागौ, गैयाब्लाबो 20थाखौ देरहानो हागोन BPF दोलोआ। दा आंनि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो रोखायै बुंनो हाबाय। रायजो नोंथांमोना मा सानो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय।